रायजिं बड'लेण्डनिसिम जोंहा दिनै सालबारि फरायसालिमायाव प्लेसमेन्ट ससेल बै प्लेसमेन्ट ससेलाव जोंनि गासैबो फोरोंगुरुफोरा अलरेडि फुंनि 9 बाजियावनो फैजोबदों आरो जोंनि फरायसाफ्राबो प्राय सफैजोब्बाय। जों सेथि हाबाफारि बायदियै फ्लेग बोनायखौ जागायबाय। नैथि हाबाफारि बायदियै एनसिसिनि सिटिअ बिथां डक्टर दुलुक ब्रह्मआ फ्लेगखौ उरायनानै होबाय आरो थामथि हाबाफारि बायदियै बड'फानि आथिङाव जों बिबार बावबाय। बर'नि बिफा बड'फा बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आथिङाव जों बिबार बावबाय। बै बिबार बावनाय हाबाफारिखौ जागायजेनो चरण चन्द्र बसुमतारी बिथां बर' बिफाननि गाहाय बिथाङा। बेनि उनावहायनो जोङो सालबारि फरायसालिमानि इन्जुर लाइसि बै इन्जुर लाइसिखौबो बेखेवनानै होनाय जादों। बेखेवगिरि बिथां डक्टर चक्रधर दास फिल'सफि डिपार्टमेन्टनि गाहाय बिथाङा बेखेवनानै होयो। मोजाङै जाफुंनानै थाङो। जों मिजिंथियो दिनैनि हाबाफारिया गाहामै गाहाम जाफुंलांगोन। बेजों लोगोसे जोङो फैबाय थानाय अक्ट'बरनि फार्स्ट उइकआव जानो गोनां जिहेतु नाक बै नाक एसेसमेन्टआव जों मोजां रोखोमै साक्सेस जानो हागोन। मानो होनोब्ला जोंनो बिथोन होनाय बायदियै आसामनि गाहाय मन्त्रि बिथां मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय बायदियैनो जोंनि फरायसाफोरनि एडमिसना 90% फ्रि एडमिसन मोनबाय आरो नै निजुत मयना बेवहायबो गोबां आइजो फरायसाफोर जायफोरा हाबा जायाखै बिथांमोनहा मोनफुंनो हासिगोन। लोगोसे बिटिआर गभर्नमेन्टनि बेन्दोङाव थानाय आरो बिटिआर गभर्नमेन्टनि गाहाय मावफुं बिथां मानगोनां गेदेमा प्रमद बर'नि दैदेननायाव जों फरायसालिमाया देग्लायनि बोसोराव एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं, देग्लायनि बोसोराव लाइब्रेरि, RFID, फार्निचार, इकुइपमेन्ट, एसेसरिज बायदिसिना जों मोनफुंनो हादों जोंनि आर'जलाइ होनाय बायदियै। बेजों लोगोसेनो जोङो डेपुटि चिफ बिथां गबिन्द बसुमतारी बिथांजों सावरायनानै मान बिलाइ आर'जलाइ होनाय बायदियै नै दाख्लि जोङो CC ब्लक आरो ड्रेनेज सिस्टेमखौबो मावफुंजोबनानै लानायनि लामायाव फैबाय आरो बेखिनिजों जोंहा फरायसालिमाया समायनासिन आरो दावगासिननाय जाबाय आरो मिजिंथियो बिटिआर गभर्नमेन्टआ नांगौ बायदि मदद आरो हेफाजाब, आसाम गभर्नमेन्टआ नांगौ बायदि मदद आरो हेफाजाब होबाय थायोब्ला जों सानसे नैबे फरायसालिमाया इउनिभार्सिटि लेभेलसिम सहैनो हागोन आरो जोङो फैबाय थानाय बोसोरफोरावहाय कमार्स टिमखौबो थिसननो थाखाय जोङो मिजिंथिदों आरो गभर्नमेन्टआव प्रेयार पिटिसन जों अलरेडि होखानाय जाबाय आरो बिएडनि थाखाय जोङो बेखौ प्रेयार पिटिसनखौ होनाय जाबाय। दा जोंनि फरायसालिमाया जाहाथे बिटिआरनि गेजेराव गंसे फरायसालिमा महरै स्वीकृति मोनो बेखिनिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं हर सान। दिनैनि हाबाफारियाव सोर सोर नुजाथिफैदों? दिनैनि हाबाफारियाव जोंहा गोजोनथाव बाथ्रा बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथां नीलकान्त गयारी बिथाङा गाहाय आलासि महरै फैगोन। माननि आलासि महरै बाक्सा डिस्ट्रिक्ट बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारी बिथाङा नुजाफैगोन आरो बेफोरबायदिनो जोंहा गुबुन गुबुन जायगानि आलासिफोर दं। बिथांमोना फैनानै जोंनि फरायसाफोरखौ थांखिनानै इयुनाव बोरै मानसि जानांगौ, मानसि जानाय थांखि आरो मिजिं जोंनि फरायसालिमायाव नाम थिसनखांनायनि उनाव बोरैहाय जाफुंहोनो हागोन बेखिनिखौ बिथांमोना थांखिगोन। सारा फोरोंगिरि जानानै बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि जानानै फरायसाफोरनि गेजेराव इयुन समनि थाखाय माबायदि मेसेज होनो सानो फरायनायनि बिथिंखौ लानानै? साफ्रोमबो फरायसाया बांसिनानो 90% बांसिनानो गोरिब न'खरनि, साख्रि बाख्रि गैयि न'खरनि, खामला मावनानै जाग्रा न'खरनि, बेफार बानिज्य खालामनानै जाग्रा न'खरनि। जों बेनिखायनो जेब्लाबो बिथांमोनखौ बोसोन होयो, बिथोन होयो जाहाथे मोजां फरायो, मोजां मानसि जायो, आखु आखलखौ मोजाङै दानानै लायो आरो साफा मोजां गोग्गो गोख्रों फरायसा जानो हायो आरो जोंनि बिटिआरनि जोंखोल हाथरखि जानानै आसामनि जोंखोल हाथरखि जानो हायो, भारतबर्षआव साफा गोग्गो नोगोरारि जानो हायो बेखिनि मिजिंखौ जों मिजिंथिदों आरो मोजां आखु आयदा आरो गावनि रोंगौथिजों लोगोसे सासे गोख्रों नोगोरारि जानो थाखाय जों जोंनि दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों बेखिनिखौनो फोरमायहरनो सानो। गोजोन्थों। आंनि मुङा कर्न मुसाहारि, आंनि बे सालबारि कलेजनि जेनेरेल सेक्रेटारि। दिनैनि हाबाफारिखौ खुंनानै जों जोबोद मोजां मोनदों। मेहेरगोनां हाबाफारि। गिबियावनो जों
फिरफिरा बिरहोनाय होनाय हाबाफारिखौ जागायनायनिफ्राय लोगोसे फरायसा बरायनाय आफादजों फरायसा बरायनाय हाबाफारिखौ लानानै दासिम बेखिनि हाबाया जोब्बाय बिनि उनाव दं जोंहा दा स्पिच अफ स्पेसियेल गेस्टनि स्पेसियेल गेस्ट हिसाबै जोंहा दं माने माननि आलासि हिसाबै नीलकान्त बर' थुनलाइ आफादनि जेनेरेल सेक्रेटारि आरो लोगोसे दं जोंहा गाहाय आलासि हिसाबै उमेश दैमारि बाक्सा डिस्ट्रिक्ट एबसुनि प्रेसिडेन्ट साराबो स्पिच होगोन दिनै हाबाफारियाव सारमोना जोंनि नैबे कलेजाव फैनानै जोंखौ मटिभेशनेल स्पिच जोंखौ जिउनि लामायाव जों बोरै थांखिसिम सौहैनो हायो बेफोरबायदि स्पिच होनानै जोंखौ मोजाङै जेरै मटिभेसन होगोन होननानै आं आसा लाखिबाय फरायसा बरायनाय हाबाफारियानो जाहैबाय जों फरायसाफोरखौ गोदान फरायसाफोरखौ गोबांखौनो जों सिनायस्लाबा बिसोरखौ जों बिसोरनि कनफिडेन्स लेभेल बिसोरनि बेसे जौखोन्दो लानानै जोंनि कलेजाव मा स्ट्रिमाव मा एमाव मा थांखि लानानै जोंनि कलेजाव एडमिसन लाफैदो बेफोरखौ जों मिथिनो थाखायनो जों दिनैनि फरायसा बरायनाय आफादखौ लानाय जादों।